Hello, lwgwfwr आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आरोना आसा खालामो इसोरनियाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो आरोना लोगोफोर दा आं जोंहानि न'आव दंफैयो आरोना कौन है ये लोग आसला दुन्दिया खावगासिनो बिहाव बिखुनजोनि न'आव फैनानै दाबायदि नुबाय सिखाव बियो सिखाव गजब बेइज्जती है ओमफ्राय आरो नै ओइजोंहाय लाइ दङ ओइजोंहाय लावसां दङ लोगोफोर मा आबाद खालामदो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलां आरो अननानै लाइक इन कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे नै बेयावहाय आलु गायदो आरोना लोगोफोर आलुआव दङ मुला दुन्दिया फोफादो आरोना आलु दुन्दिया मुलाया हाइब्रिद खोमा ना इलाय मुला बिफांनि ओमफ्राय आलु मुला बाथि होनानै दुन्दिया फोदो आरोना ओमफ्राय नैबेहाय लाइ फोदोंमोन लाफाबो फोदों जोंहा जाबाङासै आरोना लाइ लाफा ओमफ्राय बेखौहाय आं दा फुनानै लांनो नागिरदों आरोना एवनानै जानो लाइखो एवनानै जाहैनोसै ओमफ्राय दुन्दियाखौथ' खावबायानो सासेयानो सिखावा मालायनि सायावनो गाजानि गावा फोना आखाइ गैया गजब बेइज्जती है आखाइ गैया बियो सिखाव आसला ओमफ्राय नै बेहाय लाव बिफां दं आरोना लाव फिथाइया थाइदो लोगोफोर लाव फिथाइया ये सब क्या देखना पड़ रहा है लाव फिथाइया नै बेबो थाइसे जाबाय थायो आरोना लावा फिथाइ गैबांला लोगोफोर हांसोबो दं हांसोखौबो खावनांसिगोन आं दा लाइखौ खानो नागिरदों आरोना लोगोफोर खावनोसै एसेनि लाइ फिसा नालाय मोदोमो आरोना लोगोफोर मोदोमदो थिगसे लाइ फिसाया जा मोदोमफैयो आरोना आं खाबाय थानोसै लोगोफोर दा आं बोथिसे खाबाय आरोना न' गोलैबाय खन फै नोंलाय लाफै सिखाबाय आरो नै सिखाबाय दुन्दियाबो मुथासे लाबाय ओमफ्राय थांनोसै जों दा नै न'आवनो आरो जाना बायला जिला गैयालै न' गैया देखायथ'वा दे लोगोफोर हांसोनि गांखौ मानो आस'फैखो टमब्रे ब्रे बोग्रि बिफांमोन आरोना इयो बोग्रि बिफां जि थाइदोंमोन फिथाइया ओमफ्राय मा जाखोबा मानसिफोरा मोखावबाय थानानै बया जादों होननानै बोग्रि बिफाङा लद्रायबाय खोना जि थाइदोंमोन बेयावनो सेस्ला मोखाङाव गायदोंमोन आरो जि थैखादोंमोन टेस्टि लोगोफोर थाइसे गारदों आरोना ओमफ्राय दा थाइसिनदोंमोन खावसे बुरजायैनो फैबाय बादालिफोराबो मोनो टेस्टि जों बाबांसि गोथाव जागोन आरोना बारा गोथाव नङा नालेंखर दं नालेंखर मा दान दं नै माइ लाबोदो